बर'नि थै। मेहेरगोनां फिल्म प्रडाक्शननि नाजानायाव नोंथांमोननि सिगाङाव फैगासिनो दं मोनसे बर' सावथुन। डाइरेक्टर सपन कुमार ब्रह्मनि नाजानायाव बे बर' सावथुना नोंथांमोननि सिगाङाव फैगासिनो। बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोजां खौरां। मेहेरगोनां फिल्म प्रडाक्शननि नाजानायाव नोंथांमोननि सिगाङाव फैगासिनो दं बर'नि थै मुंनि मोनसे बर' सावथुन। बे सावथुनाव गाहाय फावखुंगुर महरै सोरां नार्जारी आरो गाहाय फावखुंग्रि महरै फुजा मुसाहारीखौ फाव होगोन होनना मिथिनो मोन्दों। प्रडिउसार रोंसार मुसाहारी आरो डाइरेक्टर सपन कुमार ब्रह्मनि नाजानायाव बे बर' सावथुना नोंथांमोननि सिगाङाव फैगासिनो। न्यूज डेस्क बड'सा। बर'नि थै, बर'नि थै, बर'नि थै। बर'नि थै, बर'नि थै, बर'नि थै। बर'नि थै।